Nih Fathia. Gaहायनिफ्रायनो दोङो nih. Nih, दांना जाजायो आरो गयखौबो जानो नायो नामालै? गाहायावनो दोङो nih. Nैलाय, गया. Halo लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ'. आसा खालामो नोंथां बयबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दं। दिनैनि ब्लग भिडिअ जागायजेनलायनोसै नायलांदो। जोबोद इन्टारेस्ट जागोन। फुंनि सम सान ओंखारबाय नै। आं दुब्लिथिं दंफैयो। भिउखौ नायदो नै ना। बे जाबाय मर्निं फुंनि सम। दिनैनि भिडिअ'आ बे फुं समनिफ्रायनो जागायजेनलांसिगोन आरोना। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। जोबोद इन्टारेस्ट जागोन। माखासे दिनै मा जालांगोन जोंनि जिउआव मा मावलांगोन बिदिनो नोंथांमोना नुलांगोन ना। भिडिअ'खौ नायलांबाय थादो। स्टार्ट भिडिअ'। खां लोंखां ओंखारलायबाय लोगोफोर। माइ नागोन आरो माइ ट्रेक्टरजों। नायलांबाय थाबानो जाबाय माइ नागोन ना। ट्रेक्टराबो सफैबाय आरो ना। नानोसै फाटाफाटि नायलांबाय थादो ना। ओइ नानायनि गरम बहाय जेनबाय। बेबो माहाजोननिया स्राम नागोननो। ओइ फेलाया मोसौ खालामना बायदों हनै। जिदुं खेवखुमाबाय थादों। ओइ थिंबो हनै। ओइ थिं सिख्लाफोर हायदोंनो हनै सानै। होद आया। गय लायदों आं जानोसै। गय। मा जाखो माजों लुस जादों? मोजां खेवदो ल'। Nilai malika mahajana. Khurni gari. Lengro bos. Khurni. Mansini le. Malika bila malika bisa. Iya. Hot. Wah, dak lahi. Hagramani psal kisi bide. Labai tektur pun labai koi dinaune. Hagramani psal kisi bide. Nih mai ptaya. Korea ran kajib baik. Lagau. Lagau. Sugra ngalai sugra sa. Neng asu tu jim hurra. Magar ke dalam sa. Ini bosok. Bosala apa lah? Bosala isak kok. Beda bosok sih kok. Yang penting lah. Ya ini. Mama. Ada kok. Jaga milasih baru taja baik Oंखायनो बेलेग खामलायनांबाय आरो ना जाला खुलाबो जाला
नै बिस्कुट मोनजासिन माइ नानायाव सावरि दायो सावरि आरो नै साया बरिया दाबो लाबाय नै साया बरिया दा सावरि नानाया दा गोजानथि बाहायनांबाय आरोना बेलेगनियावबो जोंहानाव थांनायमोन नाखांबाय जोंहानाव दा सावरिसो नै बिथिं साहा गोलाव फैलायबाय दायो हागासिनो बिथिंबो मानसिफोरा माइ ओइथिंजों थांगोन ना माइ नानानै बिदि लामाया बेनिफ्रायनो जोबथाबाय बैयावनो हाजो बेनिफ्राय ओइलाय ना आरो दुब्लिफोर दङ बेयाव न'से दङ हाजो खाथियावनो ओरैथिं माइ दुब्लि गोनजा बेबायदि आरोना स' दायो जों बेयाव नागोन माइखौ ट्रेक्टरा लांगासिनो बेयाव नासिगोन आरोना हाग्रा गुदुथार माथो मैथाबारि बे फाथैया गाहायनिफ्रायनो दोङो ने दांना जाजायो आरो गयखौबो जानो नायो नामालै गाहायावनो दोङो नैलाय गया देग्लायसो थायदोंलै जाग्रोआ मालिकआ दाङाबा बेलेगा मानो दांनो ना नै बरिया ओइलाय मैथ्रुआबो होने मेरला माहाजोननियाव नारेंखलाबो होने बेयावनो दोङो फिथाइया हनै गयफोरा नै मा ट्रेक्टरा स्टार्ट खालामजेनबायलै मेंबायलै जाखांजोब्बाय बारा जाब्रा ना मायावल'सोमोन जोब्बाय दुगैनोसै जानांसिगोन मा मैगं दङ नायनो नै खांख्राइ मैथा जानांसिगोनलै लाबाय जानोसै लोगोफोर नै फानलु थाइनै लाबाय मैथा खांख्राइ आथिंनि थ' जानोसै आरोना ओंखाम थ' बे ओंखाम जानाय समावनो दिनैनि भिडिअखौ फोजोबनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना खोन्थागोन लोगोसे चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामनो हागोन ना साबस्क्राइब खालामनो दाबाव नायनायजों लोगोसे सापर्ट खालामबानो जाबाय आंनि चेनेलखौ नोंथांमोना थ' गुबुन मोनसे भिडिअआव जों आरोबाव लोगो मोनलायसिगोन ना खांख्राइ आथिं ना थ' दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय